nana deh. Sama-sama biaymon थांसै हेलौ लोगोफोर वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर जामायजोमोन बियायमोन ओमफ्राय दायो आङो नै सौफैलायबाय बारियाव औवा बारियाव फैलायबाय आरोना आङो बन दाननो होनना फैदों आरोना थ' जामायजोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आं दिनै माबे जंगलाव हाबनानै बन दानगोन नोंथांमोना नायलांदो गिथाव जायगायाव फैदो आङो दिनै थ' नायलांबाय था लोगोफोर जामायजोमोन बियायमोन फाइनालि आङो बारियाव मोनफैबाय दायो नै सिखाबो लाबोखादों सिखायाव हा दानदोंमोन आङो सिखाया हा दांबोलायदों ओमफ्राय आं दायो बन दाननोसै आरोना नोंथांमोन नायलांबाय था दे जामायजोमोन बियायमोन आं बेसेबा गिथावना जंगल बारियाव फैदो आरोना थारमाने इखिनियाथ' बारा गिथावना नङा गासै आं जेसेबांनो हाबलांगोन जेसेबांनो बन दानलांबाय थागोन एसेबांनो जंगल जालांगोन आरोना नोंथांमोन नायलांबाय था हाय गाइसमोन उदैया गोदोद्राय जाबायलै ओंखायनो जानजि खाफ्राना लाखाबाय आरोना जायाखै माने तो इसमें गलत क्या है ये तो कला है दायो आङो बन दाननोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय था दै नैहाय बियो बिस जाबोदों औवा दाननायनि खामानि जोंसि बोखारनायनि खामानि होनबाथाय मावखाथारनाङाहाय जामायजोमोन गेथोद क्लाब बुसि बुसि जाथारो आरोना माने बिराद खस्थ' औवा दाननायनि खामानि आरोना हौवाफोरा माबोरै हायो हौवाफोरनि खामानिखौबो मोनफा मोननै मावनानै नायनांगौ आरोना बेसे खस्थ' हौवाफोरनि खामानिया भगबान ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनायखौ खर'बाबो हौवाफोराबो खस्थ' मोनो आरोना हिनजावफोरनि खामानिया इमान खस्थ' इदि होनो आरोना इसोरबो दा जेरै जोङो हौवाफोरनि खामानिखौ इमान खस्थ' इदि भाबियो आरोना ओमफ्राय जामायजोमोन बियायमोनाबो बिराद माबा खस्थ' मोनो आरोना खामानिफोरखौ हिनजावफोरनिखौ ओमफ्राय दायो आं नै दाननोसै नै बियो गोरान आरोना ओमफ्राय आं बेखौ दाननोसै आरोना मैफोरलाय मानसि फैदो दिस्टार्बलाय नायलांबाय थादो गाइसमोन जामायजोमोन बियायमोन दानहोलांसै नै इसर गोरैसो नांगौ दे ओमफ्राय सिखायाबो एसे गयो आरोना माने दोहोलांबायबो थालायनांगोन देनजारसो आइदिबो डिस्टार्ब होबाय थादों आंखौ हौवाफोरनि खामानि होनबाथाय देनजार डिस्टार्बलै गाइसमोन आसरित डिस्टार्ब आरोना बोरै इदि मावो हौवाफोरा आं बांद्राय थांनाय नङा दे बांद्राय रायलायबाबो सोर दानो बेफोरबायदि औवा सोरबा बुङो आरोना हिनजाव मानसिया औवा दाननो हामा होननानै आरोना मा हिनजाव औवानि सिन दङलै हिनजाव मानसिया खालि औवा मेवाइखौल' दाननो मोना आरोना माने गोरलै बुस्थुखौ दाननो मोना हिनजाव मानसिया गाइसमोन गैला हाबाय आङो आं जिखिबाय बियो गोरानसो दे बन गोरान थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जामायजोमोन बियायमोन आं बिराद मेंबाय आरोना ओमफ्राय दायो आङो दानग्रोना लानोसै आरोना बांद्राय बखि दानबाथाय एकदम लिभार मानि किडनिक मानि मावग्लुंजोबो गरम मोनलायलायो आरोना बेनि थाखायनो आं दायो दानग्रोना लानोसै दे दायो लोगो मोनलायसिगोन आं दसे दानग्रोनि नायलांबाय था नै जामायजोमोन गुबुहां जाना दोङो माने गुदिया गुबुबायानो आं बोरै फुगोन इखौ या बोलो बाहायनांगोन हौवाफोरनि बोलो हौवाफोरनि बोलो जामायजोमोन बियायमोन नै बे थंसेया दानखानाय दङ आरोना ओमफ्राय गोरानखा आंखौ दायो बोनोसै मबि लाना खारगोन आङो 1 2 3 मैदेरनि बोलो आयु फिसाबाबोलै हौवा मानसिनि खामानि फिसाबाबो हिनजावनि थाखाय बिराद गोरा जामायजोमोन बियायमोन थांसै नै बे माने नांथानानै दङ आंखौ फुनोसै भगबान नै इमान गोरा नांथाना दंमोन इयो फुबाय आङो दा हागोन सोरबा इदि हागोन इयो गदा हागोन आं बायदि हागोन हाया नोंसोरो नै नोङाबा आंदों मोजानोसै गाइसमोन दायो आङो नै खाटारनाक जायगायाव फैबाय आरोना ओरैबायदि माने औवा बागान गोजा आरोना नै ओरैबायदि माने थाबायबाय थायो नालाय लांदां जाजोब्बाय नै औवाखौ नाय गाइसमोन जामायजोमोन बियायमोन नाय ओरैबायदि माबा आरोना माने जंगल बारियाव फैबाय आङो दायो माखा औवाया सब जोंहानि गोजा आरोना बै फारालागि आरोना गोबां औवा दंबावो इथिंजाय नै नाहरदो ओरैबायदि जंगल जामायजोमोन बियायमोन माने औवाजों औवा लेमफबजोबना थानाय नै बेयाव बन गोरान दङ
जामायजोमोन बियायमोन नै बे थसे औवा बुरखाखौ बोलायनोसै आङो सिखाखौ ज्राब बोलायनोसै जामायजोमोन बियायमोन नै पाल'बाना होख्लायलायनोसै 1 2 3 जायाखै यंदिया नोंसिन बाथाय देंगोन थाइलां माथो बुरजाथार सानै नङा दांलै आंखौ भगबान जामायजोमोन बियायमोन बुंलांबाय खामानि मावबा बिदि जायो आरोना जिरांबाय नै गाइसमोन हौवाफोरनि खामानि मावबा बोरै जायो नाय नै आखाइखौ नाय आखाइखौ ओरैबायदि जाबाय नै बा जि गोथौ हाबखादो मावना जाबावनो हौवाफोरनि बायदि बन नागिरनानै सेरेब सावना जाबावनो नै नायदो तो इसमें गलत क्या है ये तो कला है जामायजोमोन बियायमोन हौवाफोरनि खामानि मावना जाबावनो ना नै आखाइखौ नाय आंनिखौ बौबावबायसो नै ओरैबायदि खस्थ' आरोना ओमफ्राय आं दायो दसे जिरायनो होननानै सानबाय आरोना दसे जिरायथ'नोसै आङो भगबान ओरैबायदि मेंबाय आङो बौबाय नै आखायाबो आंनिया भगबान जि मेंखाबाय आरो इमाखा बन दंबावो नै माखासे बना ओरैबायदि खुन्थुमनो गोनां जाना दङ आरोना इमाखा बन बेफोरो सब जोंहानि बन गोजा आरोना ओमफ्राय बनालाय बुथुमबा दङ नाथाय औवानि गोजा आरोना दंफांनि बनानो गैया दा दंफांनि बनखौ जोंहा दाननांसिगोनसो आरोना ओमफ्राय आंना फुख्रिया नै फुख्रिया बिबो आरोना नाया गिदिर गिदिरथार दं इयाव लाय ओरैबायदि जेंज्रें फेंज्रें जोंसि गोजा बन भगबान भगबान इ माखाखौ दाननांसिगोन आं हारसिं दानजोबाबा खारग'नाय नंला आरोना इ माखा बनखौ सोर दानबावगोन आं दानाबा नै इ माखासे बन इफोर माखासे बन नाय माने ओरैबायदि बनानो बन गोलैसोनानै दं आरोना जोंनाव नि फिथा जाबावनो जामायजोमोन बियायमोन थैदो लागावदो आइदो बिखौ फाफ्लि मानसियाबो गाहायद्राय नालाय सयथि मोनहैगोन ना र' आस्ते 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 ओइ आस्ते खुलिगोन आइदो फाफ्लि थाबाय फाफ्लि मोखां साबोखो बिजौआ नांखाबो नामा फिथा जाबावनो मागोनि जारला जागोनलै सयथि जामायजोमोन बियायमोन नुदों माबायदि खस्थ' मावनांगौ मावनो रावबो थिनाखै आंखौ आं हारसिं गोसा मावदो हौवाफोरनि खामानिखौबो टेस्ट खालामना नायनांगौ मानसिया मिथिबाय जामायजोमोन बियायमोन जों मोनसेयाव गासैखौबो सोलोंना लानांगौ हानांगौ गासैखौबो आं दा बेफोरखौ बानना लांजोबनांसिगोन नङा लागै आरोना बैथिंबो दसे थाबाय ओमफ्राय आरो दानख'बावनो दंबावो नै मोनसे आंना बे माबायानो खालामदों गानसिगोन नै बेखौबो अर सायगोन आं अर मागो अमा हांना जानांगोन ना अमा फेन्दा हांनांगोन ना होनोसै ओमफ्राय बिदिनो आं दा इखिनिल' दानख'नो हाबाय आरोना खस नङा नै गाइसमोन बौबावदोसो गैया जामायजोमोन बियायमोन बाननांसिगोन रुजुननांसिगोन खर'आव धरम हायथुनि सायाव हायथुसो जालांसिगोन खोमा सयथि गैलाहाय आङो माने रुजुनो नांसिगोन आरोना आङो बनखौ आयु रुजुननांसिगोन आरोना जामायजोमोन बियायमोन नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार जरुर खालामनो आंना गन्थंनि सनायाबो माबा बेलथायनासो थालायलायो आरोना ओरैसो थानांगौ आंनि गन्थंनि सनाया माने बेलथायबाय थायो आरोना आंनो लानो सुखुवा माने मेवबाय थायो नै लिबलाङा बेनि थाखायनो आङो साखि दिखांना लायो आरोना ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो नै जामायजोमोन बियायमोन थांनोसै आङो लांसै नै लथं पथं जालायलायबाय आङो मानसियानो आं नायथारना दे जामायजोमोन बियायमोन फै आंदो न'आव थांफानोसै थौखाबाय थादो खुनुरुखुमैसो दिखांदों आं बाप्पावै इमान गोलोर मरम नारायाबो दिस्टार्बलै आंदो मानसिमोन जेने थेने रोगाना दोनफैबाय मेंजोब्बाय आङो लथ्रायबाय आं खर'आवनो हाबसोजोब्बाय आंनिया लोगोफोर मा बुंबावनो जामायजोमोन बियायमोन नै एसे बुरजा रोगाबाय आं नैखिनिखौ आरोना मेगन मानि गोथौ गोथौ जालायबाय एसे गोजाननिफ्राय लाना फैदो नैखिनि आरोना खर'आनो हाबसोजोब्बाय भगबान नै जामायजोमोन बियायमोन मागोनि माइब्रा माइबो लामबाय ओमफ्राय बेसरबो लामखाबाय आरोना सान्दुं गोसायावनो दावा जाबायसैनो माइब्रा माइ आरोना एबारनि माइब्रा माइ गोरलै लामबाय आरोना बन लायखांना जि मेंबाय आं जिरायना थाबाय आरोना बेसरखौ नायखथ' आङो मेंना थाबाय जि मेंखाबाय आं नै जानजिबो खेवबावलायाखैसो आं गाजानो सयथिबो अ माइ गड जि मेंखाबाय लोगोफोर जामायजोमोन आंनि भिडिअआ बेखिनियावनो एसेनोसै आरोना लोगोफोर बाय बाय लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नोसै आं बाय बाय